Hey guys, welcome back to our channel. दिनैहाय आङो आंनि बिनानावखौ फ्रेंक खालामनो नागिरदों आरोखि ना। मानो होनोबा बे दाबो सिखाराखै। साराय 10ता जालायलायबाय दाबो सिखारा। मा खालामनो खामानि मावनांगौबाबो मोना बे गथ'खौ। दा आङो बेखौ माने सब समाय सेल्फि लानो थाखायल' मा जायो बे मिथिबायना। जेब्लानाखि आं सेल्फि लायो अब्ला बिदि फैबाय थायो बे। खालामफैबाय थायो। ओंखायनो दिनै बेखौ सेल्फि लानानै फोजागोन आं। उपाय गैया। स' फोजाहैसै। दाबो सिखाराखै। Oh no! Nani? Nani? सिखारथ'। 12ता जाबाय। 12ता जाबाय। दे सिखारलाय। फैलाय फट' लानो। फट' लानो दे। दे। फट' लानो। उन्दुनो? ना आं लाबाय फट' लानो फैलाय। दे सिखारलाय। सिखारलाय दे। दे सिखारदो। फट' लानो दे। देब्रा आं सेल्फि लानो आं एसे देलायदोंमोन नालाय। दे। देब्रा। फै। दे। अरे दे। दे। Video. Sikat kawan yang. Cok. Selfie balan hai sikat hai matok. Dan. Toh. हो गया 2 hours later. I'm going to prank my sister again. Let's do it. Come on. Nani? Thôi berai sih. Nunggu dah tu deh. Reject dia thang. Uli. Thang dia lagi doh. Thamar dinda. Are. Thang bra. Tu deh. Thang. Macam dia lagi deh. Jom. Maju dia lagi sih. 2,000 years later. Nó thật đấy. Bhai, naman dapat dilagi. Hả? Dilado. Ang sina, tatay ba? Bilas ba? Dorong ko. Hane भी नहीं करना। हने भी नहीं करना। अब ये मत बोलना कि ये भी झूठा सुबह की तरह। Deh, sorry. Saya sebentar dengan Bodo. Oke. Beraikan. Kawan beraikan deh. Deh. Tangguh bra, kawan beraikan bra. Kawan beraikan. Deh bra. Nah, udah bra. Mikir apa dah pitu dah. Oh no! Migi siapa nak Migi? Oh. Migi ke? Oh. Saya Sampai datang terus kan habis datang. Oke, Migi ada di kau. Deh. Migi sih kau kain hal apa? One eternity later. Nwngtangmwnha बेखौ नुनानै मिथिखागोन जे मा बुस्थु बियो गिफ्ट पेकिं गिफ्ट नङा दे बे सिङावहाय आलदा बुस्थुसो दं आङो
आंनि बिनानावखौ बेजोंहाय बेखौ होनानै प्रेंक खालामनो नागिरदों आरोखि ना गिफ्ट होनानै ओमफ्राय बे माबायदि रिएक्सन होयो नायदो नोंथांमोना दावबायनोसै आं बेखौ नानि नानि आं नोंनि थाखाय मोनसे सारप्राइज होगोन दे सारप्राइज नोंनि थाखाय सरप्राइज No. सच में हाँ दे दे फिंनाय दे उब्रा दे नाय नाय क्या है इसमें guess what guess खालामलाय माबे इयरिंग्स नङाबा आखायाव गानग्रा रिं क्या है दे नाय नाय वॉच वॉच इतना छोटा दे दे नाय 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 नहीं ठीक है माला लुबैदों आंनो यार किधर से खोलता है ये उल्टा क्या मैडम यार हर बात में मजाक क्यों वाह जांगिलाय नोंनो बिग चकलेट होनायनि खारना जाहैबाय दा मानसिफ्रा बिराद कर'ना जागासिनो ना गुजुयो हाँ कोरोना से वो इस बिग से क्या मतलब है अरे गुजुगागोन ना एडभान्स होखाबाय एडभान्स मालायफोरा डक्टरनाव थांनानैबाबो बासियाखै आं बे बिक्स लानानै आं बासिगोन ना कोरोना जाबायब्ला गुजुगागोन ना आलि बाक्स बंद कर ये तुम्हारा वीडियो बंद कर रागा जोंखाबाय रागा जोंखाबाय खुसि मोनदों बिराद खुसि मोनदोंना दे रागा जोंखादो रिवेंज हाबाले आं जेबो बिदि बानायलाना आं बिदि बानायला दे जोंनि भिडिअआ एसेनोसै आंनि प्रेंक खालामनायाबो बेयावनो जोब्बाय दा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयर ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय स' बाय बाय गाइस लाभ इउ अल गुड नाइट